माथो रावबो फैथ'थारा उन्दुआबा गगा मोननायानो अयथासार कमेन्ट खालामदो दे सासे फैजेनबाय थेंक इउ स' माच आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओरैनो जास्ट दसे लाइभ होबाय आङो एसे कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर दसे रायज्लायनोसै आरोना सोर फैग्रोखो फार्स्टआवहाय कमेन्ट खालामहरदो बबेनिफ्राय लाइभआव फैदों जयेन जाफैदों दसे रायज्लायनोसै हा दाथ' ओंखाम जानायबो टाइम जाबाय नै 12था जानोसै फुंनि 12था जाबाय थेवबो दसे रायज्लायनोसै नङा होमबा लोगोफोर सोरबा बायदियाथ' ओरैनो 1था 12:30 बिदिसिमखौलाय ओंखाम जायो नालाय दा दसे लाइभआव थानोसै आरोना अनक बसुमतारी क'क्राझारनिफ्राय थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय क'क्राझारनिफ्राय गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम ओमफ्राय अनक बसुमतारी मा ओंख्रि जाखो ब्रादार निजिरा बसुमतारी आंसो आदा अके थेंक इउ सिस्टार लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय गोजोननाय जासिहरनाय थाबाय दे निजिरा बसुमतारी ओमफ्राय मारै दंलायो एसे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे दसे रायज्लायनोसै आरोना लाइभआव जास्ट जेबो खामानि गैया ओरैनो जास्ट दसे लाइभआव थाबाय आं नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै ओमफ्राय बसन्त बर' मा होनदों हाय आदा मा खबर फ्रम गरेस्वर दकफारा अके थेंक इउ आंनि लाइभआवहाय फैनायनि थाखाय बसन्त बसुमतारी गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभआवहाय जयेन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन दे सोर बबेनिफ्राय लाइभआवहाय फैदों ओरैनो जास्ट दसे ओंखाम जानायनि सिगां लाइभ थानोसै बैयाव हाबा जाहैनांगौ जोंना खाथियावनो दं दै लोगोफोरनि हाबा दा बेयाव हाबा जाहैगोन आङो दा दसेनि उनाव थेवबो नोंथांमोनजों दसे रायज्लायनोसै आरोना लाइभआवहाय फैबाय आङो ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामनो गोसोब्ला सापर्ट खालामनानै होनो हागोन आरो आंखौहाय ओरैनो जास्ट नोंथांमोना लोगो साननानै बर' सापर्ट खालामनो गोसोबा खालामबानो जाबाय आरोखि ना आंबो हानायखिनिखौ बयखौबो सापर्ट खालामफिनखायो आरो दा बेनिखायनो आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदे बयबो खायफाथ' कमेन्ट खालामाखै ओरैनो नायदोंल' सिथर फिसा जादों अयथासार सायोना निजिरा बसुमतारी आंबो दं आदा आं मोजाङावनो दं अके मोजाङैनो थाखानांगौ अराय सम थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय मोजाङै थानायानो मोजां आरोना ओमफ्राय गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय ओमफ्राय दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर एसे दसे रायज्लायनि आरोना दसे टाइम पास बारा गोबावबो थानाय नङा दे आं लाइभआवहाय अनलि ओरैनो 15 मिनिटसो थानोसै 10 मिनिटसो ओमफ्राय दोननोसै आरोना हाबा जाहैनो नागिरदों बेयाव दाबसे जायगायाव जास्ट ओरैनो दसे लाइभ होनोसै होननानै होलाबायबाय आं ओरैनो बरिं मोननानै आरोना मारै दंलायो लोगोफोर दाथ' आरो माजे ओरैबायदि अखा हायोना मैयाबो जि गिदिर गर'थाय गोलैदों नै ओरै गोलैदोंना सोरनिबा थिं न'फ्रा जिफोद लांजोबदों आरोना दा बेबायदि आरोखि कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे रायज्लायनोसै 99 जन दं कमेन्ट खालामाखै नै बयबो नायदोंल' आरोना जास्ट ओरैबायदि गगाबो मोनदोंना बसन्त बसुमतारी नों गरम आदा नोगोर गरम आदा अयथासार रायज्लायजाया आरोना बसन्त बर' अयथासार गरम टाउनावथ' बांसिन गरमबावसो जोंना ओरैहाय माने गामि ओनसोलाव बिफां लाइफां थायो नालाय दा बिदिनो गरमा एसे खम जायो आरो थेवबो गरमखा बिरफुं बसुमतारी आं क'क्राझारनि ब्र'आ जौ मा होनो लोङा नामा अके आं क'क्राझारनिफ्राय लाइभआव जयेन जानायनि थाखाय थेंक इउ बिरफुं बसुमतारी गोजोननाय थाबाय ओमफ्राय आं दा लोंथ'ला आरोना सिगां आं लोङोमोन एसे सिगांफोर लोङोमोन मथा मथि दा आं निसा नागारनानै खमसे खम
माबासो जाबाय खोमा दां 7 इयार्ससो जाबाय खोमा लोंला आरो सिगां एसे एनै लोङोमोन बांद्राय लोङामोन आरोना लिमिटेडनि लोङोमोन आरो लोंबाबो एसे एनै लोङोमोन सिगां ओमफ्राय आं लोंबाबो दैलि लोङामोन आरोना मासावहाय खेबनै खेबथाम बा खेबब्रै बेफोरबायदि लोङोमोन आरो समावहाय लोगोफोरजों ओमफ्राय सानफ्रोमबो आं जौखौ लोङामोन आरो ओमफ्राय जौ लोंबाबो गावखौहाय माने जि सिमावहाय माने मा होननांगौ जाखो थाल लानो हानाय नांगौनि बारा लोङामोन आरो आं जौखौहाय थिग बेबायदि गावखौ माने माबा लाखिनो हानाय सिमावल' लोङोमोन आरोना ओमफ्राय दा निजरा बसुमतारी माथो मा होनो फरायनोनो रोङासै आदा नों अके फरायगासिनो दङ फरायगासिनो ओमफ्राय नायखांखाबायना लाइभ होबायलै आदाबाना दसे लाइभ होदों आं दसे फरायदों ओमफ्राय जया बसुमतारी होनदों बोरायबायलै नों आदा औलै मानसियालाय माथो थाबाय थानाय एखेलाय आब' हा गोलैलायनो थांदों बोरायनायानो मोजां मानसिनिलाय मा ए नों मबावबासो दंदोंमोन आरो ए कमेन्टखौ फरायजोबगोन दे लोगोफोर दसे ओमफ्राय माने फकन अफिसियेल हेल' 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 टेक्स माइ टेस्टिं अके थेंक इउ माइक्र'फन टेस्टिं दङ ओरैनो ओमफ्राय बसन्त बर' माने आं कर्नाटकानिफ्राय नोंथांखौ कमेन्ट खालामदों आदा ओमफ्राय मा होनो आं उनाव फैबाय न'आव फैबाय अ थेंक इउ ब्रादार बसन्त आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे लोगो ला ब्रादार मालाबा समाव ओमफ्राय न'आ अबावथो ब्रादार नोंसिने थेंक इउ स' माच गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय जया बसुमतारी आदाया बहानि आं चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला पर्बतजरानि दे मालाबाफोर नुसनबायबा रायज्लायदे चिरां जिल्ला खैला मैला BCDCनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि आरोना बेयावनि आरो हाबायाव थांलानोसै नामा हाबायावथ' दा मोनजाथ'नाय नङालै ओमफ्राय जमुना बसुमतारी UPPLनि मिटिङाव थाङाखै फंबाय जों माने जेरावखिया माने जोङो मिथिं दावथिं जायो माने जों इनभाइट खालामोब्ला लिंहरोब्ला थाङो आरोना खुनु UPPL BPL सोरबा कंग्रेसनि खोथा गैया जोंनाव माने पार्टि फिलिंसनि खोथा गैया जोंजों थारमाने जायनो जोंखौ लिंहरोना जोंथ' आरो अन दा स्पट भिडिअ खालामनानै दिन्थिबायग्रा मानसिफोर नालाय दा जों रावनिबो जानानैबो जों बुङा आरोखि ना पार्टिनि जानानैबो जों बुङा रावखौबो जों बेयाव होबो होननानै बुङा आरोना बयहाबो पलिटिकेल राइट दङ होनो मोननायनि ओंखायनो जों रावखौबो जों जेबो बुङा दा जोङो इउटुबारफोर हिसाबैहाय सोरबा लिंहरोब्ला बा अबावबा नैलै बिदि प्रग्राम दं खेबफै एक्सप्लर खालामफै भिडिअ खालामफै जों रावखौबो जों नेवसिया आरोना दा बेनिखायनो जोंखौ जायबायदि लिंहरो जों थाङो खेबफैयो खिन्थु बेबायदि आरोखि जोङो जों रावखौबो जों बर' हिसाबै जों थांना थानो लुबैयो जों रावखौबो निन्दा गैया जों रावखौबो मुगैया जों रावखौबो मुजुवा आरोना गुबुना मा सानो सानदों खिन्थु आङो एक्सुवेलि बर' हिसाबै जों थांना थानांगौ दा बे आरोखि जौगानांगौ बर' हिसाबै ओमफ्राय जों इउटुबार हिसाबै माबा मोनसे समाजनि माबा मोनसे भिडिअ बानायनांगौब्लाबो जों बानायगोन रावखौबो जों खोथा दाना आरोना जों हानायखिनिखौ हेफाजाब होलांनो नाजागोन आरोखि दा बेनो आरोखि ना रायजो राजायाबोथ' जोंखौ माबा मोनसे समाजनि मावलां होननानैसो जेनेबा जोंखौ बे प्लेटफर्मसिम दैथायहरदों दा बेनिखायनो जेसेबांनाखि जोंखौ मोजां मोनग्रा आइ आफा बयखौबो साबायखर बावो जों बयनिबो जानानै मावलांनो नाजागोन आरोखि दा बेनो आरोखि ना जमुना बसुमतारी थेंक इउ आरोखि ना आंनि लाइफआवहाय बेखौ सोंथि सोंहरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जमुना आब'ना आदा जाखो जेखिजाया गोजोननाय थाबाय आरोखि ना आंनि लाइफआवहाय बेखौ सोंहरनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय बसन्त बर' ओमफ्राय गरेस्वर बाक्सा अके थेंक इउ ब्रादार गरेस्वर बाक्सानिफ्राय आंनि लाइफआव जयेन जाफिननायनि थाखाय गोजोननाय थाबाय माने हाबाबो जानो नागिरदोंमोनलै जों थांलाखो ना माखो हाबायाव थांनायसै नामा दा हा ओंखारनायसैनो ओइ हाबायाव थांनायसै नामा हा दालाय बहायथो ओंखाम मोनजानायलै औ दाबो सारिजाथ'आ थांथ'खादा दानिया दा दसे जिरायबावनोसै आं
ओमफ्राय मानो बिरफुं बसुमतारी होनदों बहा जाहैगोन हाबाया जोंनि बेयावनो खैला मैला खाथियावनो दं ब्रादार हाबाया खैला मैलायावनो जाना होनांगौ बयनिखौबो हेफाजाब होलायनांगौ आरोना दा बेबायदि आरोखि कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर ओमफ्राय जाय जेरैबायदि मा सोंथि सोंनो गोसो एबा माबाफोर मिथिनो गोनां बा माबा मोनसे सोंनो हानायखिनिखौ रिप्लाय होनो नाजागोन आरोना कमेन्ट खालाम दे लोगोफोर बिरफुं बसुमतारी ब्रादार ओमफ्राय नोंथांमोननि न'आ बबेयाव कमेन्ट खालामहरफिन दिजेन गयारि मा होनदों आदाया माबाफोर जब मावो नामा आं मावालै ब्रादार जबबो मावा जास्ट ओरैनो आङो न'आवहाय ओरैनो फिसा फिसौ बिजनेस मावो आरोना ओरैनो समावहाय बिदिनो जब बायदि जबथ' मावा ओरैनो बिजनेस लाइन आरोना जायखिजाया जों बिजनेस थांनानै थानायनि थाखाय मोनफा मोनफा बिजनेस मावनो गोनां जायो आरोना ओमफ्राय दाथ' आरो इउटुब सालायो ओमफ्राय बेबायदिनो मालाबा समावहाय सुबिदा मोनला बिजनेस मावबाय बिदि आरोना बेबायदि ओमफ्राय थेंक इउ ब्रादार दिजेन गयारि फंबायनिसिम आंनि बागैहाय मिथिनो लुबैनायनि थाखाय बसन्त बसुमतारी होननाय मा होनदों हरनाय ना लाबोनाय आदा हाबाया लाबोनायसो ब्रादार माने हाबाया लाबोनायसो माने हरनायनि नङा आरोना बिरफुं बसुमतारी आं क'क्राझारनि अके थेंक इउ ब्रादार क'क्राझारनिफ्राय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच थांबाय थायो आंबो क'क्राझाराव दाख्लै थांदोंमोन आं क'क्राझार ओमफ्राय बेथ' आरो जोंनि जायगा जाहैबाय नालाय दा बेखायनो जे समाय थांबाय थानाय जायो आरोना क'क्राझारावहाय ओमफ्राय माब्लाबा समफ्रावहाय नुबाय बायला रायदाव मानो होनना बुङोब्ला आं जेसेबांनाखि जोंनि जेसेबां फल'वार्सफोर रायदाव जायोबा मोजां मोनो आरो गोसोफ्राव रायदावनो हागोन आरोखि ना दाख्लैहाय जोंना फंबाय राजिब फैबाबो थांदोंमोन आङो साइकेल राइडार नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो दसे ओरैनो रायज्लायलायनानै फैबाय आरोना फंबाय राजिबजों ओमफ्राय नै दाख्लैहाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव लिंहरबावदोंमोन आङो टाइम एडजास्ट जायैनि थाखाय सहैयाखिसै आङो फैथारलै आदा होनबाय थाहरदोंमोन गैया सहैनायानो जायाखिसै दसेसो थाबावनायसै लाइभआवहाय ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर सोर सोर बबेनिफ्राय लाइभआव फैदों गगा मोनदों अयथासारनो नों थाङोना थाङा दा हाबायाव थाङा ए ओंखारगौ औ फैसै जानानै बोरै फैनायानो आदा जायालै ओमफ्राय दे कमेन्ट खालामदोलाय सोरबाफोर गोदान दंफैयोला लाइभआवहाय दाथ' ओंखाम जानाय टाइमसो ना बेखायनो बारा लाइभआव फैसोआ आरोना दा बहुद माबायाव थायो आरोना ओंखाम जानाय टाइम जायो नालाय बेखायनो आरोना मोनायाव लाइभ होगौ सानो आङो ओमफ्राय जोंना एसे नेट प्रब्लेम जायोना न'आवहाय ओंखायनो आं लाइभखौबो होबाय थानाय जाया न'आवबो दा बेनिखायनो आरोना मोदोम साख्रुबलाबायनाय मोनदों आरोना ओंखायनो कमेन्ट खालामदो दे दसे खालामबावनोबा एसे जायफोरा गोदानै फैदोंब्ला कमेन्ट खालामदो दसे थाबावनोसै लाइभखौहाय अनलि दाथ' 15 मिनिट जाबाय 15 मिनिट थानाय जाहैबाय आङो लाइभखौ 12था ग्रोबसिम थानोसै आङो दसे थाबावनोसै आरो फैयो थाङो लाइभआवथ' आरो बिदिनोखा दा बेखायनो आरोना थाबाय थाथ' दे आं एसे गगा मोनदोंलै
ला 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 ला। अनसु डेलि ब्लग बाजै हाय गोजोननाय थाबाय बाजै लाइभआवहाय जइन जाफैनायनि थाखाय। मारै दं बाजै ओंखाम जाखांबाय नामा दालाय? कमेन्ट खालामफिनदो न'आव दं नामा आदाया अबाव थांदों बाजै? मिथि बसुमतारी होनदों हेल' ब्रादार होनदों थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय अनसु डेलि बाजै ओंखाम जाखांबाय नामा? कमेन्ट खालाम दे लोगोफोर एसे गोदान गोदान फैदोंब्ला दसे थानोसै आरोना लाइभआवहाय। गोबावजों खेबफाल' थानाय जायो आं लाइभखौनो। साबसिन जाथारदोंलायनो बाजैनो जाथ'वाखै दाबो होनदों मोजाङैनो दं अके थेंक इउ। साबालै दाखुरारासो नै बोरायलायलांबाय बाजै खावलायफ्रा गोथौ गोथौ जाजोब्बाय नै नै गोसोम सावथाल बायदि जालाय माबा मा होननांगौ जाखो मानसियानो गोसोम जालायलांबाय आङो सावथालसो होनलायलांबाय बेस्रा सावथालफ्राबो ओरैबायदि गुफुर गुफुर दङ माने मानसि हारिया मथा मथि मोनफ्रोमबो जाथि माहारियावनो गोसोमबो दं गुफुरबो दं आरोना बेयो इसोरजों दानानै हरजानाय मोनफा मोनफा नेरसोनफोर बायदि होननानै लाजागोन। बर'नि गेजेरावबो सोरबा गोसोम दं सोरबा गुफुर दं ओमफ्राय बेबायदिनो सावथालफोरनि गेजेरावबो सोरबा गुफुर दं सोरबा गुफुर दं गासैबो हारि माहारिफोरनि गेजेरावनो बे मोनफा मोनफा इसोरजों सोरजिनानै हरजानाय थायो आरोना महरफ्रा सोरबा गुफुर उजिगोन सोरबा गुफुर मा होनो गोसोम उजिगोन बेफोर गासैबो ना दा गोसोम गोसोम जाजोब्बाय नै सायदुं खालामनानै बोरायबाय बेखायनो दे कमेन्ट खालामदो बाजै दे मारै दं ओमफ्राय पेजफ्रा सालायदोरा बाजै अनसु डेलि ब्लग फेसबुकफ्रा बाहायफिनदो कमेन्टखौहाय नायलांबाय थागोन दे आइदि ओमफ्राय अनसु डेलि ब्लग होनदां मिथिङाव मा होनांगौ जाखो है ओरैनो मबाइलासो गैला जोबलाय लांबाय बथलाव होदोंमोन आङो बथलाव दै गैलाना मिथिङाव थांदो नोंना नोंदाया मिथिङाव थांदों ने अके दे बाजै दे मालाबा आलासि जाहैगोनलै बाजै र' थांगोन आं दाख्लैहाय आं ओरैनो हाखु दाखु फैनाय जादोंना ओमफ्राय खबरना दबरनो थांनाय जादोंना मालाबा मोजां खबर हरनानै थांगोन आं र' बाजै नोंसिनाव है आं बथलालाय गोलैबाय थायो जाखोरा ओमफ्राय जोमै ब्लग होनदों हेल' होनदों नै हेल' जोमै ब्लग थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोमै ब्लगनिसिम ओमफ्राय अनसु डेलि ब्लग बाजैया मा होनदों नोंखौसो बुंदों आगै आंखौसो बुंदों आं गैया थांथ'नाय जायाखै जेरावबो दङ ओरैनो न'आवथ' नङा खाथियावनो दं आं न' खाथियावनो जेरावबो थांथ'नाय जायाखै हाबासो जाहैनो नागिरदों आं ओइयाव लोगोनि हाबा दङ दा टाइम जाबा थांनोसै 12:30सोआव थांनोसै दाथ' आरो 12:00 जादों नै 12:00 12:30सोआव थांनोसै आं हाबायावहाय अमा बेदर होयो ना दाउ बेदर होयो जानानै फैनोसै आरोना ओमफ्राय दे लोगोफोर गोदान फैदोंब्ला कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामनो गोसोब्ला खालामदो आरोना जोंनिनो बर'नि आंगो साननानै आरोना बिस मिनिट जानोसैलै लाइभ थानाया बिरफुं बसुमतारी बर'नि समायना मा होनो आर्टिस्टआ सोरलै ब्र' बर'नि समायना आर्टिस्टआ सोरलै ब्र' होनदों माने आं सोरखौ मा होननो आं गासैखौबो मोजां मोनो जेसेबांनाखि बर'नि आर्टिस्टफोरानो जा माया गासैखौबो आं मोजां मोनो एक्सुवेलि आङो माखौ गाज्रि मोनो होनब्ला गावनि मेन्टेलिटि माखासे माबाफोरखौहाय एसे बांद्राय नांगौनि बारा देखायनायखौहाय आं एसे बारा मोजां मोना आरोखि ना दा बेखायनो
जोङो आर्टिस्टखौ बुंदोंब्ला आं बुंनोसै आर्टिस्टनि बागै जेनेबा सासे आर्टिस्ट जाबायब्ला गावखौ माबायदि आब्रुथि लाखिनांगौ बयजोंबो क्ल'ज जानांगौ खायफा ओरैबायदि एटिटिउड ना खायफा रायज्लायनो नों आं बायदिखौहाय माने डन्ट केयार खालामो आरोना दा बेखायनो नोङो सासे बयजोंबो अनसायजानाय जानो हास्थायोब्ला बयजोंबो जेनेबा सिनायजानाय बा गोजौ थाखोआव थांनो गोसो जादोंब्ला बयजोंबो क्ल'ज जानांगौ आरोना महर मोखांखौथ' आरो मा बासिनो गासैबो इसोरानो दानानै हरनाय खिन्थु आसोला नैबे आखल आखुआ मोजां जानांगौ आरो सोरबा बायदिया ओरैबायदि दुगा जायो ओरैबायदि एटिटिउड जायो आरोना डन्ट केयार खालामो ओंखायनो बयजोंबो क्ल'ज जानांगौ आरोखि मानसिया आं बयखौबो मोजां मोनो बुंनो थाङाखै दे आं सोरखौबा माने गाज्रि होननानैहाय गाज्रिया महाय नुजायो गावनि नांगौनि बारा देखायोब्ला एबा गावखौ गाज्रि लाइनाव थाङोब्ला माने रायजो राजाफ्रा नुखायो आयनाफोर बायदि आरोना नोंनि मोखांनि मैलाखौ नों नुनाय नङा मालाया नुयो थिग बेबायदिनो रायजो राजाफ्राबो सोरबायदि आर्टिस्टआ माबायदि आखलजों थांदों बेखौ रायजो राजाफ्रा नुखायो ब्रादार थेंक इउ स' माच बेखौहाय माने मिथिहरनायनि थाखाय आं बयखौबो मोजां मोनो साफ्रोमबो बयखौबो आर्टिस्टफोरखौ आं मोजां मोनो आरोना दा बेबायदि आरोखि बिरफुं बसुमतारी थेंक इउ अनसु डेलि ब्लग दे फै मस्ट वेलकाम दे जागोन दे बाजै मालाबा थाङोब्ला आं कमेन्ट खालामखागोन थांनाय जायोब्ला गोदान फैदोंब्ला कमेन्ट खालामनो हागोन दे टाइमाबो अभार जाबाय नै अयथासार ओंखाम जानाय टाइम जाबायना दा बेखायनो आंबो लाइभखौ दोन्थ'नोसै बायदिसो मोनबाय आं साबा दंबावोमोन ओमफ्राय उनावहाय लोगो मोनलायफिनसिगोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय मिलन बसुमतारीनो सोरनि हाबा बस अके हाबाया बे खैला मैला बाजाराव दे ओरैहाय आदा बिनान्द थाव फानग्रा गैया होमबा बे खाथियावहाय मोनसे वायरिं खामानि मावोना जिथुनाखि दै मेचिन फांखा माबा मोनसे इलेक्ट्रिक माबा मोनसे वायरिं बुस्थु बानायोना बेनि आरोखि ना नामखौसो बावलायलांबाय आं लोगो खाथिनिखौनो बावलायलांनो समावहाय बेनो आरोना हाबाया ओमफ्राय आं लाइभखौ दोन्थ'नोसै दे लोगोफोर दे अके नुबाय नै औ थेंक इउ आंबो लाइभआवहाय दहन फैदोंना 22 मिनिट 23 मिनिट थांबाय नै लाइभआव थानानै ओमफ्राय दसे दोननोसै बायदि मोनबाय आं बाय बाय थ'सै दे अनसु डेलिब्लग इउ आर राइट आगै अके थेंक इउ नंखागौ आं हाबा जानो थांनोसै दे लोगोफोर बाजैमोन आब'मोन फंबायमोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव दसेखिनि आंजों थाफानायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दे बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन दे